खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो बरायनो लाबाय। दिनै आङो चिरां जिल्लानि नैबे सम्पाबति हाथाय बे हाथायाव आं दंफैयो। दिनै आङो सासे सुबुंजों सावरायनो नागिरदों। बिथाङा आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आरो बेनि अनगायैबो वेस्ट बेंगलाव दाब दाब जायगायाव बिथाङा जात्रा गान गानानै मुंदांखा जाबोनाय। बिथांजों आं दान्दिसे सम मोगा-मोगि लागोन। बिथाङानो जाहैबाय जायखौ नोंथांमोना मोनथिगौ। बार खोलो खोलो बारनायजों दाउसिन दाउला गाबनायजों बेसेबांबा समायबोदों बे आंनि जयपुर रायजोआ। नाथाय मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया जाबाय बे आंनि जयपुर रायजोआ। आदा बाजा होननानै मोनथियो। जों बिथांजों आं दान्दिसे सम सावरायगोन आरो बिथांनि जिउ जारिमिन आरो फैबाय थानाय समाव बिथाङा मा मावगोन बेनि सोमोन्दै बिथांजों दान्दिसे सम सावरायगोन। गिबि गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बरायनो लाबाय। आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन नोंथांनि गुबै थंखौ नैबे समाव मिथिग्रोनो थाखाय लुबैगोन। आंनि गुबै थङा जाहैबाय आफाया बेंगलनिमोन, आइया आसाम क'क्राझार डिस्ट्रिक्टनि। उन्दै समाव आइखौ खावना लांदों नामा, आइखौ खावना लांनानै हाबा खालामहैदों। हाबा खालामनानै आंखौ जोंनो बेंगलाव जन्म होदों आरो बेंगलाव जन्म होनानै जेब्ला इसिनिसिम देरो होमब्ला आसामाव लानानै फैदों। आसामाव खारबोनानै बेयावनो जोङो अभाबनि दिन नालाय जोङो बाव रायजो जाफैनायाव बिदिनो दाहोना लावखार बायदिसिना थाबाय। थानानै बिनि उनावनो आइ आफाया गावसिनि जाथि बंस लेंहरफिननायखाय जोंखौ मालायनाव दाहोना रुवाथि गालांनानै गावसोर खारलांफिनदों आरो खारलांनानै जोङो बिदिनो दिनैबो गाबोनबो बिदिनो मालायनाव थायै थायै बिया बारि लादों आरो। आथिखालनि नोंथांनि थङा बबे जायगायाव? आथिखाल आंनि थङा जाहैबाय माराखाथा होनना बुङोमोन आरो बेंगल माराखाथा आरोखि। दा बेवहाय नायगिरि बिथांमोना गोबाङावनो नोंथांखौ नुनो मोनो। दा बै बुब्लियाव नोंथांखौ बांसिनानो एकथिनिया गान खालामग्रा होननानै बुङो। दा बे बुब्लियाव नोंथांनि मुङा मा? आंनि बे बुब्लियाव आंखौ नामखौ ओरैनो नाम मोनसेखौ बांसिनानो आदा बाजा होनना बुङो आरो। माने नाम मोजांखौ बांसिनानो मोनथिया। नाम मोजांखौ बे आदा बाजा होनबाथाय सारा माबायावनो मोनथिजोब्बाय आरोखि। आरो रायजोफ्राबो मोजां मोनो। नोंथांखौ आदा बाजा होननानै जिहेतु सिनायथि होयो। दा बे बुब्लियाव आं गिबियावनो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन नोंथांनि नैबे गानाव बेसेबां समनिफ्राय नोंथाङा बेहाय हाबजेनामोन आरो खामानि मावजेना? आङो 91 नि सिगां जात्रा गान गिदिराव बोसोरब्रैसो थादों आरो ओमफ्राय जात्रा गानाव बोसोरब्रैसो थानानै आं 91 निफ्राय आं हारसिङै आंनो गानाय जादों आरोखि। 91 निफ्राय आं हारसिं गानाय जादों। दासिमबो सोलिगासिनो दङ आरोखि। बेवहाय नोंथांनि बै 91 निफ्राय दासिमहालागै नोंथाङा बे एकथिनिया गानाव नोंथाङा दासिमबो खामानि मावबाय थादों। दा बेयाव नोंथांनि जारिमिना माबायदि थांखो? बै समाव बै सम खोन्दोआव नोंथांनि जे मावबोनाय बा नोंथाङा माबे जायगायाव नैबे गानखौ खालामखो बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा? हागोन। आंथ' ओरैनो 91 निफ्राय गायै जेनेबा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बांसिन गानाय जाबाय आरोखि आङो। क'क्राझार चिरां बे मोननै डिस्ट्रिक्टआ खाथि हिसाबै रासिन गानाय जाबाय। ओमफ्राय ओजों माबायावबो अदालगुरि, गहपुर, अरुणाचल बर्डारसिम थांनाय जाबाय आरोखि आङो। हरै हाजो सेर भैरबकुन्द सेरजोंबो गायजोबनाय जाबाय। अदालगुरियावथ' फ्राय गायनायानो जाहैजोब्बाय। लखिमपुर गायबाय। लखिमपुरावबो गायबाय आङो। ओमफ्राय ओरै गहपुरावबो गायजोबनाय जाबाय। आरो ओरै सोनाबथिंथ' बेंगलावबो गायनाय जाबाय आरोखि। बेंगलाव एसे खम गायदों खिन्थु आं आपार आसामावनो बांसिन गायबाय आरो। गायनाय जाबाय। आरो साहा भुटानानो नांबाय। भुटानसिमाव आं गाबाय थाबाय आरोखि। खोलाहाथ' जोंनि मानसिया खम हिसाबै खम गायनाय जादों। खम गायनाय जादों। आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जा नोंथाङा जाखिनि बेवहाय गोबां जायगाफोरावनो बे गानखौ नोंथाङा गाबाय। दा बेवहाय नोंथांजों मदद होफाग्रा साबैसे दं? आंजों मदद होफाग्राया बिथांमोना गासै ओरैनो 8 जन 9 जन जायो आरोखि। थारमाने हारमुनि दामग्रा थाबाय, दल दामग्रा थाबाय, जथा दामग्रा थाबाय,
आरो सिफुं दामग्रा थाबाय आरो बेनिफ्राय ड्रेस काउन्टाराव ड्रेस माबा फिनिशिं खालामना हरग्रा थाबाय आं माले दोनैब्लानो बे ड्रेसखौ साजायना दोननांगौ बेबायदि आरोखि आरो फारसेथिङै खनग्रा नांगौ होननायलाय आङो खनग्रा लाफानाय जादों बेबो रावबो नङा आंनि हिन्जाव असेयानो खनो आरोखि आंनि असे हिन्जावानो खनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा खम समनि गेजेरावनो जे ड्रेस गाननानै आरोबाव नों मोनसे रल खालामो मोननै मोनथाम नोंथाङा रल खालामो दा बेखौ बोरै मेनेज खालामनो हायो नोंथाङा थारमाने अबेबा नाटकआव 25 जननि रल दं बे 25 जननि नाटकआव रल दंबा जेमन धर आं राजा ओंखारबाय राजानि उनाव रानि ओंखारबाय रानिनि उनाव सान्थ्रि ओंखारबाय सान्थ्रिनि उनाव बान्दा ओंखारबाय बिदिनो बान्दि बिदिनो माने स्क्रिप्ट बाय स्क्रिप्ट खालामनानै बै नाटकफ्रा मिलायलांजोबनांगौ आरोखि जिनिसा मा बुंलांदों आरो नाटकआ मा बेखौ मेकआप खालामजोबलांनांगौ आरोखि उफाय गैया दा बेखायनो मोनसे नाटकआव 25 जनसो दं आरोखि माबोरै हायो नोंथाङा बे 25 जननि जे रल खालामो बे रल खालामनायाव नोंथांनि थाखाय बेसेबां टाफ आङो हानायाथ' पुरा स्पिडैनो ओंखारनाय जाखायो आरो आंनो बै दोनग्राफ्रा जुदि थाग थिग थाबैनो दोनना होयोबा आंनाव एकदम स्पिड जायो आरोखि बुस्थुआ आरो आंनाव नाटकआ आंथ' लेखाबो रोङा थारमाने आंना गासिबो आइडियानो मखस्थ' लाजोबनायजोब आरोखि अबे फार्टआ अबाव ओंखारनांगौ अबे फार्टआ अबाव ओंखारनांगौ गासिबो माने लाइनाव फैजोबखायो आरोखि आंना जखने दामनाय देनाय खालामजेनबाय आराम्भ खालामजेनबाय होमबानो आंना लाइनाव पजिसन जाखाजोब्बाय आरोखि बेबायदि ओमफ्राय बे नाटकखौनो आङो 6 घन्टासिमबो गायो बे नाटकखौनो आङो सर्टकाट खालामनो होनोब्ला 4 घन्टासिमावनो फोजोबनोबो हायो आरोखि खिन्थु एखे नाटक नुगोन एखे साइज माबा नुगोन आरोखि माने बेवहाय माबायदि मेनेज खालामनो 6 घन्टा हारसिङै गानाया नोंथांनि थाखाय गोरान नंगौना नङा नोंथाङा माबायदि मेनेज खालामो बेखौ 6 घन्टा गानायाव मथथे भगबाननि अननायजों माने ओंखारै ओमफ्राय आङो 6 घन्टायाव ओरैनो 15 मिनिटसोल' रेस्ट लानाय जायो 6 घन्टायाव ओरैनो फुरा माने जागायनायनिफ्राय 15 मिनिटसिमल' आरो बांद्राय जुदि फुरा नायग्रा जुदि ओंखारदोंब्ला फुरा इन्टारेस्ट नांदोंब्ला बा आंनो बे 15 मिनिटखौबो नांबावा आरोखि 15 मिनिटखौबो रेस्ट लाबावनाय नङा आरोखि आङो बेबायदि दा आंनाव गासै 7-8 नाटक दं आरो नोंथाङा खस्थ' मोनामोन नामा बे रेगुलार गालांबाय थानायाव मोनो खस्थ'आ बिराद दं खस्थ' माने आङो जिबनखौनो फाननाय जायो नों गाया होनोब्लाबोथ' गनाय नङा गाया होनोब्लाबोथ' नोङो रेहाय गैया जेराव नोङो नायनो होननानै लांखाबाय जेराव नोङो बाहायना रायलायखाबाय थांखानाव हरसेनि डिउटि जाखाबाय नों बाव थै थां आरोखि खिन्थु भगबाननि अननायाव दिनैसिम जेबो जाबोआखै आरोखि मोजाङैनो मोजां सोलिबोदों गाबोदों मानसिफ्रालाय नाम खालामदों आरोखि दासिमबो मोजां नाम खालामो नाम होनो जादों होननानै दा नोंथांमोननि अननायाव सोलिबोगासिनो दं आरोखि आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन नोंथाङा जे 25 जननि रल खालामो माब्लाबा राजानि माब्लाबा फोरजानि हिन्जावनि रानिनि माब्लाबा खालामो दा बे बेलायाव नोंथाङा गुबुन जायगाफोराव बेफोर कचिंफोर लादोंमोन ना बेनि थाखाय जे एक्टिंनि थाखाय जिहेथु गोबां सावथुन मुलुगाव जों नुनो मोनो गोबाङानो बेहाय सावथुननि थाखाय मोनसे ड्रामा स्कुलाव हाबनायखौ जों नुनो मोनो दा बे बेलायाव नोंथाङा बै समाव माबाफोर बैनि थाखाय कर्सफोर खालामदोंमोन नामा आङो कर्सथ' लायाखै थारमाने आङो बै गान गिदिरावनो जेमन धर गान गिदिरना 50-60 जन ओंखारो नालाय 50-60 जन ओंखारनायाव बबे राजाया माबोरै ओंखारदों बबेया बबाव ओंखारदों बेखौ लानानैनो आङो माने मखस्थ' खालामबाय थायोमोन आरो माने नोंथाङा नायना लायोमोन ओमफ्राय बेखौनो मखस्थ' खालामनानै बे ओरै जाथाव होननानै बेजोंनो आं नाटकखौ माने नोंथाङा गुबुननि रल खालामनायखौ नोंथाङा नायनानै नोंथाङा फल' खालामो फल' खालामो स्पेसियेलि बिदि नोंथाङा कचिं गैया बे आसामाव गोबां बिदिनो थियेटारफोर दं गिदिर बिदिनो थियेटार जों नुनो मोनो दा बेवहाय एसामिसफोर थाहैबाय बर'आवबो सान्दो बावदिया दङ सोरां मन्जु दङ दा बैफोराव नोंथांखौ रल खालामनो थाखाय लेंहरदोंमोन नामा माबाफोर अफारफोर खालामदोंमोन नोंथाङा बैफोराव खामानिफोर मावदोंमोन नामा मावाखै
गैया आं जेरावबो रल खालामनाय जायाखै ओरैनो सिनेमायाव मोननैसो रलावल' थांफानाय जादों बिसोरो लेंहरदों बे रजेन्दा माने माने टेनसनाव बेयाव लेंहरनाय जादों ओरैनो मोननैसोल' रल लायनाय जादों आरोखि खिन्थु आंना बे फ्राय जात्रा गानल' बेनो औ आरो आं बेबायदिनो लेखा रोङाब्लाबो माने मोननैसो गिदिर फालो गानखौ फोरोंनाय जाबाय आरोखि आङो माबेखौ फोरोंनाय सरलानि मोदै मोनसे फोरोंबाय आं मावरियासन फाल्ला मोनसे फोरोंबाय आं बेबायदि 50-60 जननिखौ फोरोंबाय आरोखि आं खिन्थु आं लिरनो रोङा सासे लिरग्रा दोनबाय आंहा खोन्थाबाय बेबायदि ओमफ्राय बे फर्मखौ फरायथारनानै आंहा माने रलखौ फोरोंबाय आरोखि बोरै एक्टिं खालामो मोसानाय मुसुरनाय खननाय बेफोरखौ फोरोंनाय जायो आरोखि आं दा बेवहाय नोंथाङा स्पेसियेलि माने नैबे बिथिङाव जात्रा गान खालामनायाव नोंथाङा माबे मोनसे रलखौ खालामना बांसिन मोजांसिन मोनो जुदि 25 जननि गेजेराव माबे मोनसेखौ खालामना नोंथाङा मोजांसिन मोनो मोजाङाथ' आंनि थाखाय मोजाङानो जोब खिन्थु बे बान्दाफोर जानायाव साबसिन नायोबा इन्टारेस्टआ बांसिन फैयो आरो प्रत्येक रलानो मोजां जोबखा अथ'थे मोजां जोबखा राजकुमारी जाबा राजकुमारनाबो मोजां बान्दि जाबा बान्दिनाबो मोजां माने हागौ माने गावनि सायावसो गावनि सायाव गाव जुदि फुरा माबा लायोबानो गासिबो मोजां मोनजोबो आरोखि मोजां जाजोबो नोंथाङा बे बुब्लियाव नोंथाङा अडियेन्सफोरनिफ्राय नायगिरि बिथांमोननिफ्राय बेसेबां माबायदि फिल नोंथाङा लुबैनाय बायदि खालामनो हादों होनना नोंथाङा सानो नामा आंथ' ओरैबायदि इन्टारेस्टिं नायो खायसे फुरा जग जमगै नायो जेसेबां पाब्लिकनि जग जमग नायनाय नों मिनिनायजों आंहा साबसिन बांसिन हिट माबाया फैयो आरोखि साबसिन इन्टारेस्टिं फैयो आरोखि बिदि आरो रासिन आंहा माने माबाया मदआ फैसिनबावो आरोखि नैबे समाव नायगिरि बिथांमोननो नोंथाङा रल खालामनाय सिगांनिफ्राय रल खालामनाय जायखिजाया नोंथाङा मोजां मोननाय राजानि मोनसे रल बुंनो हागोन नामा माने जेब्ला गाफुनाय समाव रल दिन्थिनांगौ जायो होमबा राजानि राजा बुंनांगौ जायो ओरैबायदि जाजोगोन आरोखि सासे जेनेबा राजा बार खोलो खोलो बारनायजों दाउसिन दाउला गाबनायजों बेसेबांबा समायबोदों बे आंनि जयपुर रायजोआ नाथाय मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया जाबाय बे आंनि जयपुर रायजोआ नाथाय खन'जि सान्थ्रि गायनो सान्थ्रि बिबान होनांगौ जादोंमोन नाथाय दिनै दासिमबो होनाय जायाखै जाबाय आं नङा नङा बे थाथोंसै नायल' जाल' फिसा सरला सासेल' दं आनान गसाइनि अननायाव बिजामादै मोजां मोनब्ला जोबोर गोजोनगौ आंनि खाफालाव बे मोनसे जाना थांबाय आरोखि बेनिफ्राय रानि ओंखारसिगोन आरोखि हाबा बेसे समायना जोंनि रायजोआ मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया जाबाय नाथाय नायल' जाल' फिसा सासेल' दं आनान गसाइनि अननायाव बिजामादै मोजां मोनब्ला जोबोर गोजोनगौ आंनि खाफालाव बे मोनसे रानि थांबाय आरो बेनिफ्राय राजकुमारी ओंखारगोन राजकुमारिया जाहैबाय बार खोलो खोलो बारनायजों दाउसिन दाउला गाबनायजों बेसेबांबा समायबोदों बे जोंनि जयपुर रायजोआ हाबा दिनै हरनि सिमाङाव सोरबालायनो अंग रायजोनि धमकितु राजानि फिसाला मनज कुमार होननाया सिमाङाव सोफनाय फैदों हाय आनान गसाइ जामारगोन नामा जाबा आंनि बे खाफालावलाय जामारमार जायोब्ला जोबोर गोजोननाय मोनगौ आंनि खाफालाव राजकुमार थांबाय आरोखि बेबायदिनो बान्दानि फैलायबाय बान्दानि जाबाय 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 सयथिबो एबारखि मोजां जाबावगोन जेबायदि मानसिखौ सान्थ्रि गाय होबाय बे जयपुर रायजोआ सेसखासै माब्लाबा थाखा केजिखौनो 10 फैसानो अफसाइड जासिगोनलै बे बान्दानि आरो बान्दानि बेबायदिनो माने भाग भाग गासिबो खथा दंजोबो आरोखि दा बै माबानायाव नोंथाङाथ' मोनफा मोनफा ड्रेसखौथ' गाननो गोनां ड्रेस जेब्ला मोनसेनि राजानि थांबाय राजानि उनाव आरोबाव सान्थ्रिनि रानिनि ओमफ्राय आलादा सेस आलादाजोब नैबे बेलायाव आङो नोंथांनाव सोंनो लुबैगोन जे नोंथाङा गोलाव बोसोर गोबां सम नोंथाङा नैबे जात्रा गान गानानै नोंथाङा दिनैसिमहालागै दंफैयो
आथिखालनि समाव नोंथाङा मा खालामगासिनो मा खामानि मावो नोंथाङा नैबे बेलानि अनगायैबो आङो माने एसे गोबाव गान गाबोदों खस्थ' खालामबोदों लोगोफोरखौ लानानै सोलिबोगासिनोबो दङ रायजो राजाफ्राबो मोजां मोनदों हिसाबै लांदों नायदों खिन्थु आंहा मोनसे दासिमबो इसेबां डेभेलप गैया डेभेलप जायाखै आरो आं डेभेलपबो खालामनो हायाखै बेखायनो आङो जाहाथे दा जे आगोलनि सरखारफोर थांदोंब्लाबो दानि सरखारफ्रा जाहाथे जोंखौ नायसनो एबा जोंखौ अनो जोङो जातिनि हारिनि गानखौ कालसारखौ लाखिनाय हिसाबै जाहाथे मदद होयो बे मददनि थाखायनो खुब आसा खालामो आरो सिगां BTC आव हाग्रामा महिलारिया गोलाव बोसोर सरखार खुंबोबाय दा बैनिफ्राय नोंथाङा जेबो अनसुंथाइफोर मोनाखै नामा? हाग्रामानि सरखारनि समाव अनसुंथाइखौ एसे मोनदोंब्लाबो बिदिनो खसाब पाति बायबाय गानबाय जोमबाय आरो बे खसाब पातियाथ' नोंना गानबानो जियो बेबायदियैनो सोलिलांदों आरो एथ' बुरजा अनसुंथाइ गैया ओरैनो 20-50 हाजार मोननाय बेफोरजों खसाब थसाब बायनानै एथ' दिनखौ सोलिबोनाय जादों आरो गोदान सरखारखौ मा बुंनो नागिरो? बिबार आफादखौ जों 91 निफ्राय सोलिबोबाय हारि जातिनि गान होननानै फुरा गोसो होनानै जों लाखिबोबाय बेखायनो जोङो दा आगोलनि सरकारा जा जोंखौ इसेबां रोखोम नायसनाखैब्लाबो दानि जोंनि सरकार गोदाना जाहाथे जोंखौ अननानै माने नायसनो एबा जोंखौ सहाय होयो जों बेखौनो खुब आसा खालामो आरो दानि लाइमोन गथ'फोरखौबो जाहाथे बायदि रोखोम सोलोंनानै जाहाथे जोंनि सरकार गोदाना जाहाथे मदद होयो बेखौ लानानै आं खावलायनाय थायो आरो नैबे समाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन नोंथाङा लाइमोनफोरखौ थामहिनबा जाय माने रोंनो गोसो नैबे बुब्लियाव आरो बेहाय नोंथांमोना कचिंफोर होयो नामा नोंथाङा जे स्पेसियेलि बिथांमोनखौ फोरोंथाइ होयो नामा? होनाया आं आगोलबो जात्रा गान गिदिर फोरोंनायाव बिदिनो लाइमोन गथ'फोरखौ आं बागुरुम्बा फोरोंदों बायदि रोखोम फोरोंदों राजकुमारिनि फोरोंदों बिदिनो सख्रिफोर मोसानाय फोरोंदों बिदिनो बायदि रोखोमखौ फोरोंनो हायो आरोखि दा जाय गोसो जाय माने बे सोलोंथाइखौ लानो गोसो बै बिथांमोनखौ नोंथाङा फोरोंथाइ होनो दा रेडि नामा नोंथाङा? रेडि हायो सोरबा जुदि सोलोंनो गोसो दङब्ला बेखौ आं फोरोंनो थाखाय राजि आरो नैबे समाव नोंथाङा जोंनो नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ जोंनो होबाय आरो नोंथाङा नोंथांनि जारिमिन आरो नोंथाङा गोलाव सम जात्रा गानाव खामानि मावनानै नोंथांनि एक्सपिरियेन्स बेखौ शेयार खालामनो थाखाय अडियेन्सनो खोन्थानो थाखाय नोंथांखौ नैबे समाव साबायखर बावो आरो नोंथांनि इयुनाव मोजां जाथों बेखौ हास्थायनानै नैबे समाव नोंथांनिफ्राय बिदाय लानो गोजोन्थों। खुलुमबाय।